बिमाया जादों फिसालाया लुगैदों नुबाय फिसालाया बिमाया नुबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो माने आङो प्रेक्टिस खालामनो थांनो नागिरदों आरो ना सनालिजों आंजों ओमफ्राय रेक्सखौ ओइ नैयाव खानानै दोनबाय नै नुदोंना दरखङाव खानानै गारबाय ओमफ्राय खिबुनि दरजाजों थांसै आरोना थौदो लोगोफोर होनबा आंजों लोगोसे थौफाबाय थादो जोंना नैबे गेटआ जाथारला आरोना होमबाबो थांजायो दाखोर बादि जोबोर लेथ्रा जोब आरोना थांगोन जोङो दै गैया गोरानसो गाज्रि बाजा दे बाबाय नै एफा बुरजा दै दङ एसे दै दङ जेब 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 जेबनो सनालिया बाजादों बेना नों बानो रोङो गिदिर थाबायनांसिगौ आं बाला ल गथ'फ्रा नैबे साफा जानायखाय नैबेयावसो क्रिकेट गेलेफैबाय नै ओमफ्राय बैयाव आं खारग्रायाव खालि जाबाय आरोना ओमफ्राय बे आं खारग्रायावनो थांसै बेयाव माने मोजांसिन जायो आरोना खारनो जेराव आं खारबाय थायो बेयावहाय खुन्थिया गायनाय दं नालाय जिं जिं खारनो मोजां जायो आरोना मा जाखो मेला गैला बेडमिन्टन गेलेदों दिदिमोना बिसोरो क्रिकेट गेलेदों ओमफ्राय बैयाव बेडमिन्टन गेलेदों दसे खारसै प्रेक्टिस खालामनायानो जाथारला आरोना लोगोफोर आङो खालि न'नि खामानिजोंनो गोदो गोला थाबाय थानानै मोनागुलायो दिनै होनबा प्रेक्टिस खालामनो थांसै मेंबोलाजोब्बाय सनालिखौ बानानै एसे बेडमिन्टन बेडमिन्टन गेलेदों नै गथ'फ्रा आंबो दसे प्रेक्टिस खालामसै रेक्स'आ गाहरबायदोंमोन बेसेरा लाबोआसै आङो माने जा दानो आंखौ सान्थि खारहोनाय नङा आरोना गथ'फ्रा बेयाव गेलेयासै दहाय गेलेनाय नुदोंमोन आङो माखासेफोरखौ बिसोरखौनो ओमफ्राय गेदेरफोरबो गेलेफैफादोंमोन बिसोर थांफिननाय मोनबाय आं एबार आं बेयाव आरामसे खारबाय थानोसै आरोना लोगोफोर नोंहा बेयाव दरसे दलद थाबाय थादो दे दसे माने खारग्रोसै आरोना ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर मबाइलथ' हमनो रोंखाया नानिया ओमफ्राय आं ओरैनो इयाव दोननानै होगोन आरोना एसे नुबा नुबासै नुवाबा नुवासै स' लोगोफोर ओमफ्राय आङो मबाइलखौहाय खुन्थिया दंमोन ना फिसा फिसानो जेनेबा हानि सिमना आरोना बे जाय मालिकनि हा इनि सिमना माबानानै होनानै दोननायमोन बेवहाय मबाइलखौ दोननानै होबाय आङो ओमफ्राय बिदिनो आं खारनायखौ दसे देखायबाय आरोना लोगोफोर दा ओमफ्राय नोंसोर आंखौ जावहरनाङा दे जे गावनि खारनायखौ देखायदों होननानै दा लोगोफोर माने आं बोसोरै एप्लाइ खालामो ना आं माने बहुत इन्टारेस्ट दं आरोना आंहा बिदि जबफोरावहाय ओमफ्राय बहुत गोसोबो आरोना नायनोसै आंनि खाफालाव मा लिरनाय दं आं जेनेबा आंनि नाजानायजों आं हागोन ना हाया आं बोसोरै खारहैयोबो ओमफ्राय बाट आंना माने लं जाम्पआवहाय एक्सेलेन्टखौनो आं मारिनो हाया आरोना लोगोफोर बिनि थाखायनो फार्स्ट खारनो हायो बाट लं जाम्पआवहाय एक्सेलेन्ट जायो ओमफ्राय होमबाबो माने मेरिट लिस्टआवनो फैया आरोना लोगोफोर आंना खारखांबाय दसे प्रेक्टिस जाखांबाय 6 राउन्डसो मारिबाय सनालियाबो आंजों खारफादोंमोन नों गोरोमाखै ओरैनो लास्टआवहाय सानजों आस्थे आस्थे खारदों आरोना बेबो खारनो लुबैदों होननायखाय खारदों सानजोंना बेलासि हांबाय दे लोगोफोरनि मोना जाहांबाय आरोना जा मेंबाय ओरैबायदि आं खारनायानो जाथारैखाय ओरैबायदि लिज जाथारदोंना लोगोफोर टाइमानो मिलायहोनो हायाखै आङो गाबोननिफ्राय रेगुलार माने प्रेक्टिस खालामबाय थानो सेस्था खालामसै लोगोफोर ओमफ्राय ओरैनोबाबोथ' रानिं एग्जामा दानो जाथ'ला आरोना इलेक्सन बायनानैसो जासिगोननो एप्रिल मेआवसो जाहैसिगोन होनदोंमोन निउसाव नुदोंमोन आङो बड' जब इनफ'नि आदानि माबा चेनेलावहाय मैया नायदोंमोन आं मैया मोनायाव ओमफ्राय बेसेबां गोबाव माने डेटखौबो फावसायनानै होबायना लोगोफोर नङाबालाय एसे गोसोफोरखौ गुदुं मोनो जेनेबा मा होनोमोनलाय प्रेक्टिसखौ खालामनो थाब गोसो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय
दाथ' आरो एग्जामखौबो फावसायनानै होबाय ना माथो खालामबावनो मा जाखो मबाइल नायाना बेयाव नायालै बेयावलाय मबाइल नायबाय नामा ओरैबायदि ना बियो जखन आं रायलायगोन सोरजोंबा बा मबाइलाव भिडिअ बानायगोन होनबा बांसिन गाबजुसिनो ओमफ्राय जखन ओरैनो थायोना बे समाव गाबजुआ बियो लोगोफोर आंखौहाय ओमफ्राय बाबि मा सानावबो मबाइल नायखाबाय ओमफ्राय सानावलाय मबाइल नायखाबायना औ दहाय मोनानायावलाय मानोथो मबाइल नायबावनांगौ लेखासो फरायनांसिगौ थांनानै लेखा फरायनोसै बुजिदों दा नुदों लेखा फरायनो होनबा माबा जायालै खुगायानो खय खय जायालै ओमफ्राय दसे खेनसे राउन्ड मोनसे मारिबावसै ओमफ्राय न'आव थांसै आरोना लोगोफोर मोनासिगोनानो आरो एसे थाबबो फैदोंमोन नालाय जों दहायनो बेनि थाखायनो आरोना ओरैबायदि मेंनाय मोनथारबायना आं माने रेगुलार प्रेक्टिसखौनो खालामनाय जाया आरोना लोगोफोर मा होनबावनो आरोथ' एग्जामाबो दा फावसायबावबाय आरोथ' बहा रेगुलार खालामनाय जाबावनो होमबाबो आं गाबोननिफ्राय ट्राइ खालामगोन आरोना लोगोफोर माने रेगुलार माने प्रेक्टिस खालामनो थाखाय आरोना नायनोसै मा जायो हागोन ना हाया जालायबाय मा जालायखो राउन्ड मोनसे खारबावगोन खेनसे खारबावनोसै ओमफ्राय थांनोसै आरोना मोसौखौसो दोनदान बियो लोगोफोर खेनसे राउन्ड मोनसे मारिबावनोसै ओमफ्राय थांनोसै आरोना आंना फ्रन्ट केमेरा ना ओमफ्रायो मोनानायखाय मोजांखौनो नुला आरोना ओइ मोसौखौसो दोनहैनो ओरैबायदि जाला ना लोगोफोर बे गथ' सासेया दे होमबा लोगोफोर दा लोगो मोनफिनसिगोन मोनानायखायनो लोगोफोर मोसौफ्राबो गलियाव थांजोबसिगोन आरोना नै सौलायलायबोदों मबाइलानो डिस्क'सो आंनानै फ्रि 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 नुजोबलायबाय मोनाहांनायखाय जेबो नुखाया मबाइलानो फाग्ला मबाइल बियो नै नार्सारिया नैबे दुब्लिनि ओरै खिबु खाथि जाथारो आरोना लाइट होदों थिथिसां एसे मोनाबावबा नुसिगोन दा लोगोफोर राउन्ड मोनसे मारिबावनोसै ओमफ्राय थांसै ओमफ्राय खिबुथिंनो ससान स' लोगोफोर राउन्ड मोनसे खुनुरुखुम मारिबावबाय ओमफ्राय थांसै आरोना सनालिया आंजों खारफालाबायनानै मेंबायना जागासिनो आरोना बियो मेंनानै नोंसो मेंदों होनदों ना नोंहासो थांसै दसे 5 मिनिटसो थाबानो मोनाबावसिगोन खोमसि जाजोबसिगोन थांनोसै थौदो मोना गोबोरखिया गारजागोन गथ' थांसै रेक्सुआबो हारसिं थागासिनो बियो लामा नायगासिनो जोंखौ खिबुथिं ओंखारबोनाय नुना ओमफ्राय गाबबाय थादोंमोन जाला आंजों लाबोफाजायाखै डिस्टार्ब खालामोना आंखौ बियो नोगोदनो बिनि थाखायनो लाबोफायासै आरोना आङो सोर न'आव थांग्रोसै नै क्रिकेट गेलेग्राफ्रा सनालि हाजोआ था रेक्सुआ गाबगासिनो दं बियो माखौसै नों खोनायो मालाय रेक्सु गाबनायखौ खोनादों नोंखौ फट' मोनसे नै जोंहा खारना फैखांनानै लेखासो फरायफैबाय सनालिया हमवार्क दङ सनालि लानो खालार लगायदों मोजाङै लगायदो जादों दे मोजाङै लगायबासो अनगोन ना मिसा होनबासो गुड गार्ल सनालिया वाव गुड गार्ल जादों दे खालार लगायदों मालाय नैबे सनालिया गाव गिफ्ट मोननाय आरोना बे खालारा स्कुलनिफ्राय माने बिस्कुट खेला जादोंमोन बेयाव गिफ्ट मोनदोंमोन दे जाबाय औवाव मा जायोमोनलाय अफर मानो नायनांगौ दे नों मोखासथ' रोंखायोना दे लगायदो होनबालाय अरेन्ज कालारखौ दे लगायदो सासे नाखौ होबावदों दे बिस्कुट खेला जानो नालाय हलायलाय नों देरहाबाय नालाय बिस्कुट खेलायाव फार्स्ट मोनलायलायदों सनालिया मालाय देरहादों आंना नामा 51 नामा 52 माया 51 52 जानांगौ रल नाम्बारा 15 आंना रल नाम्बारा 15 एखाने आंनो हरबाय बेखौनो दे नांगौ ना दे मोजाङै लगाय मानो नाङा जानांगौ बायाना बियो बाबि मिसानि बिजिखौ फुनहोयो नामा नैबे नांबायना बिमाया जादों फिसालाया लुगैदों नुबाय फिसालाया बिनाया नुबाय बिनाया
있어? बिदिनो होनो 아이고 그냥 달라. बिमाखौ देखायनाय नुबाय मारै देखायदों 아이 피자 보야 그냥 달라. 넘넘넘넘넘. बिनाया नुबाय बिनाया 렉스 मोनजाबाय मामिया खेला जायोना नै 나 지금 라로 못 하는데. 문제니 못 알게. 아니 실패 배가 가진 또 시골라는 배. 그야 아빠. मोनानि 12था जाबाय नै मोनानि 12थायावहाय 그는 다들. बिमा फिसा नुबाय माबायदि रेकर्ड बिसोर बिमा फिसा 나는 몇 손날이냐. सनालिनो दोनबावसिना दोनबावाखैथाय 눈도 앞에 개체 비슷 그런 걸로 하는데 해. आंथ' जाया बिसोरनो दा खस्थ' खुसिफ्रा आं नायनानैल' थायो 나 먼저 좀 보자. ना रेक्सु आं जाखायाना 네 비야 그단 패켓 이거 손날린 든 배는 이거 가본 자신 손날리 한 패드 초 빼자는데. आंथ' जाखाया आंखौ जानाय नुफेरदों सोरबा मालाबा मोनायावहाय 자야 가오드라이 컷신. मा दिनैबो जायाखै आङो 좋나 할배 해드. नङाबा मा नोंसिनि बिस्कुट जानो हायामोन दा आङो जानो हायोमोन हायामोन दे Good boy. I love you. 아버 좋나. Love you. 나도. 시작은 보잖아. 시작은 잘해가지고. पबित्रजों माम जानो मोनदों मैया 뭐 어디 आं बाहेरायाव हासुनानै फैगौमोन 지금 어디 문도? दैखरावहाय पाम्प जानानैसो दंबावो ओरै फिउ डाइरेक्टनो ओरैसो गोजौआवसो हाक खालामनानै जेखौ नों बानायनानै थायो बिदि 능 밤자든 능은 다다원 피등문. I love you. 밤자든 우리 집 앙바지 우리 집 자고는 실. 잘랑. 내 렉슨이 쉬워. 크림 그다 크림 그 이거. 그림 바보 그리 배송으로 뭐래 하잖아. 용산한다. 나 가시나 뭐 하리 콜라비 배나. 뭐 약다 콜라비 다 시고 콜라비. 그 일날에 보고 봐.